Hello लोगोफोर बरायबाय Bodo Job Info official YouTube channelआव latest update सफैदों बेनो जाबाय admit and exam जासिगोन लोगोफोर Gr.III आरो Gr.IV Health Department Assam Directorate of Medical Education एबा DME आव नोंथांमोना जायफोरा सिगाङाव एप्लाइ खालामदोंमोन बेनि आनजादा जासिगोन आरो बे आनजादा मा पस्टआव आरो माब्ला एप्लाइ जादोंमोन आरो माब्लानिफ्राय एडमिट मोनगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय अब्लानो गासैबो डिटेल्सखौ मोनजोबगोन आरो जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना ला बेबादि लेटेस्ट जबनि आपडेट मोननो Bodo Job Info YouTube चेनेलाव दा लोगोफोर एडमिट होथारसिगोन आरो बे एडमिटखौ माबोरै डाउनलड खालामनांगौ नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ नायदो अफिशियेल नटिफिकेशन बेनिफ्राय नोंथांमोना भिडिअखौ लास्टआव हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो मिथिनानै एडमिट डाउनलड खालामनो हायो दा ओंखायनो आं फैग्रोबाय अफिशियेल होम पेजआव बेनो जाबाय हेल्थ डिपार्टमेन्टनिफ्राय Directorate of Medical Education जोंहा एप्लाइ जादोंमोन dme.assam.gov.in आव सिगांनो एप्लाइ जादोंमोन 2020 आव अके तो नोंथांमोना आन्दायनाङा बे एप्लाइआ जादोंमोन 2020 आव मे दानाव जादोंमोन लोगोफोर नैबेमोन पस्टआ जेरै Gr.IV आरो Gr.III दङमोन आं दा जास्ट Gr.IV खौ बेयाव दिन्थिबाय जायफ्रा एप्लाइ खालामदोंमोन गासै भेकेन्सिया दंमोन 267 स' नोंथांमोना बे PDF फाइलखौ डाउनलड खालामना लानो हागोन डिसक्रिप्शननिफ्राय दा नोंथांमोना जायफ्रा Gr.III आरो Gr.IV आव एप्लाइ खालामदोंमोन टेक्निकेल एन्ड नन टेक्निकेल गासै भेकेन्सिया दंमोन 267 अके तो बेनि एग्जामा जासिगोन बेनिफ्राय दाखालि गोदान एप्लाइ जानायाबो फैगासिनो दङ आनजादा लारि नैबे जोबबानो जागोन मानोना सेम डिपार्टमेन्ट तो नोंथांमोना दाखालि DME आवबो एप्लाइ खालामदोंमोन ओंखायनो नैबे एप्लाइ जानाय सिगांनिया एग्जाम जाग्रोसिगोन आरो बे एग्जामा जागोन 13 मार्चआव जागोन लोगोफोर नोंथांमोना बेयाव नाय नटिसखौहाय 13 मार्चआव जागोन आरो एडमिटखौ नोंथांमोना डाउनलड खालामनो हागोन 7 मार्च जानाय लोगो दा एग्जामा बबेयाव जागोन नोंथांमोना एडमिट कार्डआव मोनगोन डिटेल्सखौ ओंखायनो एडमिटखौ डाउनलड खालामबा नोंथांमोना खालामनांगोन अफिशियेल मोनसे वेबसाइट दङ बे जाबाय www.lmchassam.org अके तो नोंथांमोना बेयाव www. नोंथांमोना नुनो मोनदों lmchassam.org नोंथांमोना बेयाव फैनानै एडमिट डाउनलड खालामदो जेब्ला 7 मार्च जायो आरो बोरै डाउनलड खालामनांगौ नोंथांमोना डिटेल्सखौ होगोन नाथाय खायसे आईडी गोमाबाय आरो आईडी गोमानायनि अपसन रिकभारि खालामनाय दङना गैया जोङो जेब्ला अफिशियेल नटिफिकेशन मोनगोन एबा जोङो वेबसाइटआ लिंकआ एक्टिभ जायोबा जों मिथिजोबगोन बेखायनो नोंथांमोना नेक्स्टआव भिडिअ नायनांगौ माबोरै एडमिट डाउनलड खालामो दा लोगोफोर दाखालिनि गोदाननि एप्लाइनि एडमिटआ फैथारसिगोन आरो एग्जामा जासिगोन नाथाय बे एग्जामा जाग्रोसिगोन नैबे DME ना आरो बेनो जाबाय अफलाइन एग्जाम जागोन वेमार्सआव माल्टिपल चॉइस टाइपनि एग्जाम जायो आरो नेगेटिभ मार्किं गैया आरो 100 मार्क्सनि एग्जाम जागोन लोगोफोर तो दानिया लोगोफोर लेटेस्ट आपडेट मोनबाय नोंथांमोना जायफ्रा एप्लाइ खालामदोंमोन रेडि जादो फरायदो बारा टाइम गैला बेनिफ्राय जाय नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनबाय लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामनो हागोन दा लोगोफोर बेखिनियानोसैमोन लेटेस्ट आपडेटआ बेनिफ्राय लेटेस्ट आपडेट मोनबावोबा DHS नि आं नोंथांमोना थाबैनो लानानै फैगोन